बे बिट्टुआ अबाव थांखो? दासो बेयावनो दंमोन माथो। बिट्टु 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 मा बियो मा हा? नों टयलेट सिटनि सिङावनो उन्दुदों हा? उन्दुनो हो, बिनि सिङा गुसु गुसुनो बिराद गाहाम नांदों। बे बिट्टुआ बिराद दुखु होबाय, जोंनि जिन्दगिखौनो गाज्रि खालामना होबाय बियो। फिसा फरायहैथां। फरायनानै मा जागोन? फिसा फरायबा फरिखायाव मोजां नाम्बार फैगोन। बेजों मा जागोन? नों मोजां नाम्बार लानानै पास खालामबा मोजां साख्रि मोनगोन। होमबा बेजों मा जागोन? नोंहा मोजां साख्रि मोनबा मोजां रां खामायनो हागोन। आरे होमबा बेजों मा जागोन? आरे मोजां रां खामायब्ला बुहुमाव गोजोन जागोन। औ, आं बेखौथ' खालामगासिनो दङ। बेयाव फरायनांगौनि मा गोनांथि दङ? दा आंखौ उन्दुनो हो। बे बिट्टुआ जोंखौ बिराद दुखु होबाय दे। बिनि गोदान टिउसन मास्टार फैनो नागिरनाया मा जाखो? औ, फैगासिनो दं खोमा। बिट्टु, सिखार! नोंखौ टिउसन फोरोंनो थाखाय गोदान टिउसन मास्टार फैगासिनो दङ। सिखार माबा सिखार! गावथ' फराया, खालि आंनि खिथु खिथुल' खारफाबाय थायो। मानो नायबाय थादों? खोमायाव बोगथिना लाङा मानो? आरे उन्दुनो हो! हनै बिनि टिउसन मास्टाराबो सफैबायानो। आरे बाइकखौ बाहेरायाव दोनना फै। फंबाय, आंनि मोनसे सिमां दं। बाइकखौथ' आं न' सिङावनो दोनगोन। नाथाय मानो? मानोना आंनि बाइकआ आंनि जिउ। जुदि आंनि बाइकआव एसे मैला नांबाथाय, अब्ला आं बयनिबो दुनियाखौ मावग्लुंहोजोबगोन। जुदि आंनि बाइकआव गोरोन्थि नुदोंबा, होमबा आं थांफिननोसै। आरे फोरोंगुरु, मानो रागा जोङो? बेयावनो फसंना दोन दे। अब्ला खोन्थादो, सोरखौ फोरोंनांगौ आं टिउसनाव? बे आंनि फिसाला बिट्टु। बिराद अन्थावथाव नुदों माथो गथ'खौलाय। फोरोंगुरु, बियो बिराद खाथारनाकखा। खाटारनागाथ' आंबो। दा आंनि टिउसन लानायनि सम जाबाय। नोंसोर सानैनि रावा ओंखारनो मोननाय नङा, बुजिबाय? औ जागोन गुरुजी, औ जागोन। बेसेबा अन्थाव बाथाव गथ', बेखौनो खाथारना बुंदों नोंसोरो? फिसा, आंखौ खुलुमबाय बुं। आलु फान्थाव दामखब ओंखारलांदों दानो गावनि लामाजों। फिसा, आंखौ जंखायनायाव लानो नाङा। आं बिराद खाटारनाक मास्टार, खाटारनाक। खुलुमबाय बुं। खुलुमबाय मास्टारजी, खुलुमबाय। आरे आइथिंजों सोरखौ खुलुमो? सोर खालामो? बुं, माबार बुं। आं खालामो। फिसा, बांद्राय दुस्थ' खालामबा नोंनि चार्दिखौ खुना बुगोन आं। जुदि आं दुस्थ' खालामोब्ला, अब्ला नों गावनि चार्दिखौ खुना मानो बुगोन? आरे सिथा, नोंनि चार्दिखौसो खुना बुगोन आङो। सिथा। आरे नोंसोर मा बम सुना दोनदों? बेखौ बुं, मा रोंगौ नों? आं गान खननो रोंगौ। गोरबो खनायाव मा दं? नोंनि महर दं। गोरबो खनायाव मा दं? नों सनाया दं। सिथा! आरे बिनि अनगा मा रोंगौ नों? आं नोंनि बाइकखौ सालायनो रोंगौ। फिसा, आरो नों एदावनायाव दालां। आदै, एसे बाइक सालायनो होलाय। आरे आं नोंनि आदै नङा, गुरुसो आं, गुरु। जागोन गुरु मोसौ खिबु। आं मोनसे सोंथि सोंनो। आरे सोंथिखौ उनाव सों, दा आंखौ बाइकखौ सालायनो हो। सुद्रायनो हाया बेखौ। नोंसोरनि फिसालायाथ' खोथाखौनो खोनासङा। बेखौ जेबो फोरोङाखै नामा? मोजां हुदाखौनो फोरोङाखै नोंसोरो, हा? आंथ' मोजां हुदा गोबां फोरोंबोबाय, नाथाय बे सुवादा जेबोखौनो लायासै। गुरुजी, नोंहा हाबा जाबाय? औ जाबाय। नोंहा साबेसे फिसाफोर दं? आंहा सासेबो खुदियानो गैजाया। आफा? हो? मा बुंदों नों? आरो खेबसे बुंफिनबावनाय। नों आंनि आफा। आंखौ आफा बुंदों? आंखौ? जोबोद रंजानाय मोनदों। आफा सोदोबखौ खोनासंनो थाखाय आं 8 बोसोर नेना दङमोन। बियो आंखौ दिनै आफा बुंदों। आफा। आरे गुरुजी। नों सिरि था। दिनै आंनि फिसाला जोनोम जाबाय। आफा, आंनो बाइक सालायनो होना। फिसा, नों दा उन्दैनो दं, नों दा सालायनो रोंनाय नङा। आफा, I love you। हा? नों आंखौ I love you बुंदों?
फिसा नोंनि अननायखौ नुनानै आंनि मेगनाव दिनै मोदै गयो। आफा एसे खाथियाव फैलाय। सासे फिसाया सासे बिफानि सायाव एसेबां अननाय। आफा आं बाइकखौ सालायनोसै। थां सालायहै नों सालायनो रोंखायोना? औ आफा आं रोंखायो। गुरुजि बियो रोङा, बियो थगायदोंसो। नों सिरि था, फंसेबो खोथा दाबुं। बियो आंनि फिसालासो, आंनि फिसाला। आरे बियो आंनिसो फिसाला। थां फिसा सालायहै थां। दिनैथ' आंहा फिसाला जाबाय, बिफा जाबाय, हे ग्रां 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 टिटिट।